ओइ नाफाम, नों दानि स्कुलाव मा आंनि गोसोथोनायजों रायलायबाय थानाय मैनासिजों? मा फाग्ला बेलाय? रायलायनोबो मोना नामा नों गोसोथोनाय मानो? लोगोबो जानो मोनला नामा होमबालाय? फाग्ला बिदिजोंबो जाबाय बायो नालै लोगोआनो। मा लोगो बेलाय? नोंनि मैथास्रिजों रायलायबा नों माबायदि मोनगोन देलाय? एसे हमदांना नायदो ना नोङो। र' आं बेबारनिफ्राय नोंनि मैथास्रिजों रायलायबाय थागोन आं। खाथि खाथि सिथाब सिथाब थाबाय थागोन आं। ओइ नों बे बाथ्राखौ दाबुं। बिदि खालाममारनांगौबा नोंखौ गोरनायाव गाथेना सेफ्लेनानै बुथारना फमना दोनगोन आं, मिथिबाय? आरो खेबसे होनबावनांगौबा नोंखौ मैथास्रिनि दानामला, मिथिबाय? आरो मैथास्रिनि खाथियाव थानोसो गाख्रबो नोङो। मैथास्रिखौ आं बेसेबां मोजां मोनो मिथिगौ नों? बेसे गोरबो देहा सोलेर गासैजोंबो मोजां मोनो, मिथिबाय? आंनि देहा सोलेराव जेसेबां अंगफोर दं बेजोंनो मोजां मोनजोबो, मिथिबाय? गन्थं, खुगा, खोमा, सालाय, मिथिबाय? मैनाथिनि खाथियाव बोरैबा थानाय नुफ्लांनांगौबा मिथारा दावखोखागोन आंनिया, मिथारा। ट्रायबो खालामखानाङा, मिथिबाय? गावाबा मालायनि हिनजावदोबा थाफानाय, गावनि हिनजावदोबा थाफानाया मानो जाखो बेलाय? मा मिनिनोसो ओंखारबाय आं। आंनि हिनजावजों मा नों लोगो जानो हायो? आं नोंनि हिनजावजों लोगो जानो हाया नामा? मानि नेम बेलाय? बबे बिजाबाव लिरनाय दं? ओइ साला सुवादनि फिसा, खोथाखौ मोजाङै बुजि, मिन्थिबाय? आंनिया बेलेग, मिन्थिबाय? बोरैबा थानाय नुफ्लांबा नोंखौ गैला, नोङो गैला। मा खालामगोन नोंखौ आं? नोंथ' मिन्थिखायो दा आंनि रागाखौ। आरो बेखौबो मिन्थिनानै जुदि आरो खालामोबा नों गैला। नायनोसै गाबोननो। आं थाफानो हायो ना हाया? नायबानो जाबाय, नोङो मा खालामबानो जाबाय। जिथियाखि आंनि हिनजाव थाफानायखौ गारा, आंबो नोंनि हिनजावजों थाफानायखौ गारनो नङा, मिथिबाय? नांमारसिगौ नामालै? नांमारगौ नोंखौ। गाबोन थाफानाय नुयोबानो नोंखौ गारा आं, सिग्लिजोबगोन आं।